Hello guys, welcome back to channel. Asa खालामबाय मोजाङैनो दङ लोगोफोर आंबो मोजाङैनो दं साननायाव दिनैथ' गणेश फुजाना आगष्टनि 31 आरो फेब्रुवारियाव जाबावो दे गणेश फुजा बगनदलायाव माने खेबनै होयो आरोना आगष्टनि 31 ओमफ्राय फेब्रुवारिनि खै तारिखआव गोलैथाय देग्लाय मिथिया आरोना ओमफ्राय दायो जों थांगासिनो दङ ओमफ्राय बेनिफ्राय जों लांहिनाव थांगोन आरोना लांहिनाव हराव बिराद मोजां नुयो आरोना आसा खालाम बयबो नायलांगोन होननानै भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर आं देखायलांगोन आरोना माने आं दाखालिसो फुजा होखांनायखाय दा आं फुजा होथ'ला आरो ओमफ्राय बिदिनो आं लाड्डु आरि लाबोदों मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर लोगोफोर माने ओरैबायदि मानसि बिराद ना माने फुजाखौनो माने मानसियानो होनोनो हाया आरोना आरो खुलुमनोबो मोना ओमफ्राय आङो साइडआवनो माने होबाय आरोना मानसिफोरा बिराद बिरखारना फुजा होग्राफ्रा ओमफ्राय आङो साइडआवनो होना होबाय दायो बेखौथ' जों नेबाय थानाया ना नेबाथाय मोनागोन नालाय जोंथ' फुजाबो होखाया खुलुमगोनल'सो ओमफ्राय आङो माने फाथै लाबोदों गय लाबोदों ओमफ्राय लाड्डु लाबोदों गणेश बाबायाथ' लाड्डुखौ बिराद मोजां मोनो कंठी झळके माळ मुक्ता फळांची जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव गजानन ओ सर्वत्र पापा तेरे नाम दिल मैंने है किया पापा हर पल में मैंने तुझे है जिया पापा मेरा साथ जो तूने है दिया पापा तेरी करुणा में जग जिया शोभा तो बरा तीनों पूरे चरणी घाघरिया जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति हो श्री मंगल मूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ति जय देव जय देव फुजा माने फुजा थ'वाखै मोदाय खुलुमखांबाय आरो ओमफ्राय दायो जों गोजौआव फैदों नै जै मानसि जाखादों खुलुमनोनो मोनाना जि जेनथेन एरसोलाबायनानै खुलुमबाय जा मानसि फिसा फिसा नालाय नोंसो आङो नोंलायहायबा हाजो गाखोया बिराद गोबाव जाबाय सिगांनो फंबाया नेगासिनो दं आंना नै लोगोफोर बे खृष्टबाद होदों आरोना माने फुङावनो फैनाय जायोना फुजा होग्राफोरा खुलुमग्राफोराथ' बिदिनो थाब फैया ओमफ्राय सोरबा थाब फैयो सोरबा थाब फैया माने ओंखाम उखैयो नालाय बेहाय खृष्टबाद होयो आरोना जाय ओंखाम उखैयो बेहाय खृष्टबाद जाफैबानो जाबाय बेहाय बे जायोनो आंखौ लिंहरथारबाय रावबो जायानो ओमफ्राय फैफानांगौ जाबाय जानि र' बै लायो गेस गिदिरखौलाय बे रानो खोमा मा मोननाय आं जानो बायो
बिनि खोमा नामा दे ओरै फै नानिमोन गिदिंबो न'आ माथो बिलाय हरबाबो ओरै गिदिं इजा नङा उनथिं नङा सिरि जानोबा दायो आंबो एसे जानानै लानोसै आरोना ओंखाम उखैखादों आं जाया सानदोंमोन माने उदैया आंना डिस्टार्ब जायो ना जेबो बुस्थु जानो हाया आंना बारा उदैया खामानि होआ आरो एसे जानानै लानि र' जाखांनानै बेरायनोसै फागसे आं हैलाङाव गाखोनो आरोना हैलाङाव गाखोहैनि र' मानसि गैयियावनो गाखोहैखानि बे जायगाखौ आरोना फेब्रुवारिफोराव साफा खालामगोन खोमा आरो गणेश जाबावना बेहाय ओमफ्राय खिन्थु बिदि नङामोन दे बिराद मोजांमोन बेहाय गेलेग्राफोर दंमोन आरोना ओमफ्राय दा जेसिपिजों माखौबा जावखुबायना हाजोखौ मोजां बानायगोन खोमा दे उनावहाय साबसिन जागोन खोमा माने बुंनो हाया आरोना मन्दिराबो दायो एसे मोजां जाहांगासिनो दं आरोना बानायगासिनो दं लोगोफोर हयथ' बिदि नङामोन खालि मानसिफोर मोजां जागोन खोमा बायदि मोनदां मन्दिरखौ दायो एसे लुगासिनो दं आंनावबो हाबदोंमोन ओमफ्राय हाबनानै टाइम मोनाखै आरोना भिडिअ लानो ओमफ्राय दायो न'आव मोनबाय एसे फ्रेस खालामसै र' दिनै ओंखारबाय ओमफ्राय दायो लाङिनाव नायबावनोसै आरोना लाङिनिखौ बिराद मोजां नुयो हराव ओमफ्राय आंथ' बासमेनावसो थाखायो नालाय गणेश फुजाया आगष्ट'नि 30 जादों ओमफ्राय आरो फेब्रुवारियाव मोनसे जाबावो ना खेबनै जायो गणेश फुजाया खेबनै फालियो आरो बगादलायाव ओमफ्राय दायो जोङो लाइनाव थांबानोसै आं नोंसोरनो एसे बेखौबो देखायगोन आरो एसे शेयार खालामगोन आं लोगोफोर नायबानो जाबाय ओरैबायदि समायनाखौ दा गणेश आंनि साननायफोरा जाफुंथारदों दा फेलें जाथों आरोना ओमफ्राय दायो थांनो ओंखारगासिनो दं लोगोफोरा साथामजों थांसै आरो दसे थानानै मोनायावसो मोजां नुयो नालाय दा नै मोनाबाय 6ता जासिगोन 6ता जाबायनो खोमा नायलांबाय थादो लोगोफोर दासो मोजां नुदों र' आं ना लानि जय मंगल मूर्ति हो श्री मंगल मूर्ति दर्शन मात्रे मानता मदा पूर्ति जय देव गजानन जोंना लोगोफोर गणेश फुजाखौ साननै फालियो आरोना ओमफ्राय बगदलायाव सानबेसे फालियोथाय आं मिथिया दे लाङिनाव साननै फालियो आरो ओमफ्राय दिनैहाय लास्ट नै लोगोफोर ओमफ्राय दायो हर खाथियाव फोजावगासिनो आरोना गणेश बाबाखौ आंहा जि मोसानो लुबैनानै थाबाय दै